खुलुमबाय आं डक्टर चिनन नार्जारी दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो गसंथिदों जे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि गायसन सान बे गायसन साना फैगौ 15 फेब्रुवारियाव जानो थांगासिनो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद खौसे आफादा 52 बोसोर जालांबाय। बे 52 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद हिसाबै दिनै बर' माहारिनि गेजेराव गोबां खामानि मावलांबाय। जाय माहारिया मोनसे समाव बेसेबांबा गोथौ हाखराव गब्रनानै दंमोन, बे हाखरनिफ्राय दिनै बोखांनानै लाबोनानै दिनैनि जे पर्याय, दिनैनि जे नुथाय, बे नुथायसिम जोंनि बर' माहारिखौ गोजौआव लाना फैबाय। दा बेखायनो आसा खालामदों फैबाय थानाय समफ्राव दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि 52 बोसोर जेरैबायदि खामानि मावलांनानै दिनै बर' माहारिनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनानै बर' माहारिनो बड'लेण्ड नांगौ होननानै बड'लेण्ड सोरजिनायनि सोमावसारबोनानै जेरैबायदि BSCनिफ्राय लानानै BTCनिफ्राय लानानै नैबे BTR गोरोबथासिम सफैहोनो हानाय खामानि मावबोबाय आरो बेजों लोगोसे बर' माहारिखौ फोजौनायाव गोबां अबदान होबोबाय। जेरै जोंनि बर' माहारिनि गेजेराव फरायनायनि जा सांग्रांथि बेबो गैयामोन। बे सांग्रांथिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोनानै होफैदों होननानै आङो दिनै खुथारै बुंगोन। मानो होनब्ला जोंनि बर' माहारिया मोनसे समाव गोग्लैसोनायमोन। बे गोग्लैसोनानै थानाय बर' माहारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथि बिथांमोना दिनै नारानाथा नाजानानै बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा महर होनो नाजानायलाय दिनै जोबोद मोजां लामायाव आगान सुरबोदों। फरायसाफोरनि फरायनायनि बिबां आरो मेट्रिक आनजादाव उथ्रिनायनि बिबां आरो बिब्दिनो ग्रेजुवेट लेभेलाव उथ्रिनायनि बिबां, बिदिनो मास्टार डिग्रियाव उथ्रिनायनि बिबां आरो गोबां डिग्रि लानो हानाय दिनै बे पर्यायसिम बर' फरायसानि गेजेराव फैनो हादों आरो सुबुं माहारिनि गेजेरावबो जोबोद सांग्रांथि फैदों। जाय सांग्रांथिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'फानि जे लेट लिभ होननाय थां आरो थांनानै थानो हो होननाय बे खान्थिखौ लानानै दिनैसिम सोलिबोगासिनो दङ। बेजों लोगोसे खौसेथि गोजोन बेखौबो जे लाबोनो नाजाबोबाय थादों आरो बे नाजानायलाय थांनाय 2006 मायथाइनिफ्राय जा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा मोनसे सोलोंथाइ बोसोर बेखौबो फोसावदोंमोन। सोलोंथाइ बोसोर फोसावनायलाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव सोलोंथाइ फारसेबो गोबां सोलायनाय फैदोंमोन, जोबोद जौगानाय फैदों आरो बिनि उनाव थांनाय 2015 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा जे क्वालिटि एजुकेसन मिशन बेखौबो लादोंमोन आरो बे लानाय हिसाबै जोंनि बर' माहारिनि गेजेराव क्वालिटि एजुकेसननि जे सांग्रांथि, बे सांग्रांथि मेलफोरखौ खुंनानै होदोंमोन आरो खुंनायलाय जोंनि गेजेराव फरायसाफोरनि गेजेराव गोबां सांग्रांथि फैमारदोंमोन आरो जायनि जाहोनाव दिनै जोंनि गेजेरावनो गोबां फरायसाफ्रा गोजौ गोजौ थाखोआव गोजौ गोजौ फाबुआव गाखोनानै जे गावखौ लोगोसे जोंनि बर' माहारिखौ फोगोमनायाव मदद होगासिनो दङ आरो आसा खालामदों जे थांनाय समफ्राव जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा बड'लेण्ड सोमावसारनायावनो जा बा बर' माहारिखौ फोगोमनायावनो जा, बर' माहारिखौ फोसाबनायावनो जा जेरैबायदि मावबोबाय, बिब्दिनो इयुनावबो जाहाथे जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरा जै समाव बिथांमोना जोंनि रायजोफोरखौ लेंहरगोन, हांख्रायगोन जे माबा मोनसे अलखदाव गोग्लैयोब्ला, माबा मोनसे हारिनि जेंना जेंसिखौ बोस्रांनायाव मदद बियोब्ला जाहाथे रायजो राजा नोंथांमोना बे मददथिखौ होगोन। बेखौनो आसा थिदों जे इयुनावबो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा जेरैबायदि नांगौ समाव पलिटिकेल माखासे पार्टिफोरजों लोगो जानानैब्लाबो माखासे समाव जोंनि बर' माहारिनि जे नांगौ
नांगौ माखासे राइट्सफोरखौ मोननो थाखाय बिखौनो जेरैबायदि बिथांमोनखौ पार्टिफोरखौ मदद होनानैब्लाबो बिख'नानै लाबोनो हादों। बेबायदिनो इयुनावबो बिदिनो आरोबाव जोंनो थालांबावनाय माखासे जोंनि बे दाबिफोरखौ आरो माखासे एकर्डनि जा इमप्लिमेन्टेसन जानो गोनां क्ल'जफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायाव जेरैबायदि बिथांमोना दाबि दैखांगासिनो दङ, बे दाबि दैखांनायाव जाहाथे गासै रायजो राजा नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा खौसे आफादखौ मदद होगोन आरो फैबाय थानाय 15 फेब्रुआरियाव जानो गोनां 52थि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जे गायसन सान, बे गायसन सानाव जाहाथे नोंथांमोना लैहोर लैहोर लोब लोबै मदद होगोन, आं बेखौनो आंनि फारसेनिफ्राय गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों।